बर' खौरां बड'लेण्ड बुब्लि आरो आर'नाइ रादाबनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय आरो लोगोसे बिथांमोननि नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय। गिबियावनो जोंजों दङ सेन्ट जेभियार्स जौसिन फरायसालिनि प्रिन्सिपाल रबार्ट बि माराग सार आरो बहायनो दङ जोंनि सेन्ट जेभियार्स जौसिन फरायसालिनि बिगुमा डाइरेक्टर नबिन गयारि बिथां। आं गिबियावनो सालबारि साब डिभिजननि सिङाव गायसननाय सेन्ट जेभियार जौसिन फरायसालिनि थांखिफोरखौ लानानै फंनैसो बुंनो नागिरदों। बे फरायसालिनिफ्राय मैखोम जुजियै गोबां फरायसाफोरा दिनै थोरोबै थोरोब फरायनानै गावबा गावनि रोंगौसारखौ दिन्थिलांबाय आरो बे रोंगौसारखौ दिन्थिलांनायनि गेजेरजों रायजो राजानि गोबां जोङो हेफाजाब आरो मददखौ मोननो हादों। थिग बेफोरबायदिनो देग्लाय सेन्ट जेभियार जौसिन फरायसालियाव हायार सेकेन्डारि सेक्सनखौ खुलिनो लानाय जादों। बहाय मोननै स्ट्रिम थागोन, आर्ट्स आरो साइन्स। आरो बै आर्ट्स आरो साइन्सआव जायफोर गोसो गुदुं फरायसाफोर दङ बिथांमोना गावसोरनि साननाय बादियै गावसोरनि सोलोंथाइखौ लानो हागोन। आरो बै फरायसालिनि गेजेरजों गायसननो लानाय मोननै स्ट्रिमनि जा थांखि, बै थांखियाव फरायसाफोरा गावसोरनि गोसो बादियै साबजेक्टखौ सायख'नानै सोलोंथाइखौ लानो हागोन। मानो होननानै बुङोबा बे फरायसालियाव नांगौबादि फरायसालिनि जा साबजेक्ट्स बिदिनो आयदाफोर दङ आरो बैफोर आयदाखौ मोजां रोखोमै होनानै सोलोंथाइ होनानै मोनसे थांखि लानाय जादों। मानो होनबा जों मिथिगौ बे ओनसोलाव मोजां सोलोंथाइ होनो थाखाय बे फरायसालिनि बिगुमाया सिगांनिफ्रायनो गोबां जुजिबोबाय थादों, नाजाबोबाय थादों आरो बे लेखायै बे ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय ओनसोलनि गेजेरजों मोजां फरायसा दिहुननानै मोनसे मोजां मुं लाबोनो हानाय बादियै बिथाङा नाजाबोदों आरो बे नाजानायनि गेजेरजों दिनै मोजां फिथाइखौबो मोनबोनो हादों। मानो होननानै बुङोबा थांनाय 2023 मायथाइयाव मेट्रिकनि जा केन्डिडेट गासै 18 जन दङमोन आरो बे 18 जन फरायसाफोरनि गेजेराव 7 डिस्टिंसन, 8 जन माने स्टार मोनदों आरो गासै 6 जन फार्स्ट डिभिजन मोननो हादों। थारमाने बे फरायसालिनिफ्राय सासेबो फरायसाफोरानो फेल टु फेल जाखायाखै, थार्डआवबो गैया, सेकेन्डआवबो गैया, फार्स्ट डिभिजननिफ्राय स्टार्ट जानानै उइथ डिस्टिंसन बे फरायसालिनिफ्राय पास खालामनो हादों। दा बियो जोंनि जोबोद माने गोग्गाथाव आरो रंजाथाव बाथ्रा। बिदिनो जोंनि बे सेन्ट जेभियार्स जौसिन फरायसालिनिफ्राय सेन्टार टपखौ मोननो हादों, 95.95 जौखोन्दो मोननो हादों। देग्लाय माने 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव 95 जौखोन्दो लानानै पास खालामनानै बै फरायसायानो बे माने सालबारि जौसिन फरायसालिनि जा सेन्टार, बे सेन्टाराव टप पजिसनखौ लानो हादों। थांनाय बोसोरावबो बिदिनो टप लानो हादों। थिग बिदिनो सेन्ट जेभियार्स फरायसालिनि जा रेकर्ड, बे रेकर्ड आरो जारिमिनखौ जों नायोबा नुनो मोनो बे फरायसालिनि रेकर्डआ जोबोद गोजौआव। सालबारियाव जेसेबांखि फरायसालिफोर दङ बिथांमोननि रुजुजखा भाबै सेन्ट जेभियार्स फरायसालिया उन जानानै थायाखै। मोजां जौखोन्दो लाहोनो हानानै फरायसाफोरा गोबां माने मोजां फरायसालियाव फरायनानै गावबा गावनि जा रोंगौसार, बै रोंगौसारखौ बिथांमोना दिन्थिनो हादों। रायजो राजानिसिम बेखौनो खावलायगोन, सालबारि ओनसोला गोदो जोबोद गोग्लैसोनायमोन, सोलोंथाइयाव माने मोजां रेकर्ड गैयामोन होननानै जों बुंनो हायो। नाथाय सेन्ट जेभियार्स बायदि फरायसालिया दिनै गायसनजानायनि उनाव सोलोंथाइयाव गोबां माने कम्पिटिसन जुजिलायनायनि मोनसे थासारिखौ जों नुनो मोन्दों। दा बेखायनो ओनसोलनि अनगायैबो गुबुन गुबुन फरायसाफ्रा जोंनि सालबारि ओनसोलाव फरायनानै जाहाथे भबिष्यत मोजां जाहैनो हायो, जाहाथे ओनसोलनि निखावरि न'खरनि फरायसाफ्रा फरायनानै मोजां माने गियान लाहैनो हायो, सोलोंथाइ लानो हायो, थिग बै नोजोर थांखिखौ लानानैनो बे फरायसालिखौ गायसननाय जादों। आरो जों मिथिगौ जोंनि निखावरि न'खरनि फरायसाफोरा टाउन सहराव थांनानै फरायहैनो हाया, गिदिर गिदिर कलेजफोराव थांनानै फरायनो थाखाय गोबां फैसा नांगौ। आरो बेफोरखौ नायनानै सेन्ट जेभियार्स बायदि फरायसालिया दिनै ओनसोलनि निखावरि न'खरनि फरायसाफोरखौ मोजां सोलोंथाइ होनानै रेहाय थागोन, थारैनो रेहाय थागोन। बहाय नांगौ रोखोमनि रेहाय होनाय जादों। बहाय होनाय जादों सेन्ट जेभियार्स जौसिन फरायसालियाव देग्लाय साइन्स आरो आर्ट्सआनो जा, बहाय जाय एडमिसन लानो फैगोन, एडमिसन लानो फैनाय BPL न'खरनि 90 जौखोन्दो मोननाय फरायसानो कमप्लिटलि फ्रि होनाय जागोन। बिथांमोना मान्थलि जाहोनो गोनां फिस बेखौबो रेहाय मोननाय जागोन। आरो थिग बिदिनो 80 जौखोन्दो मोननाय BPL न'खरनि फरायसानो 50% रेहाय होनाय जागोन। थिग बिदिनो आरो टिउसन फिया बिदिनो 50% जागोन रेहाया। आरो थिग बिदिनो एडमिसनावबो बिथांमोननो बे रेहायखौ होनाय जागोन। आरो थिग बिदिनो 75% मोननाय BPL न'खरनि फरायसानो माबा होनाय जागोन, 40% माने रेहाय होनाय जागोन।
आरो थिग बिदिनो इयाव जा लिरखानाय दंखायो आरो थिग बिदिनो 75-40% होनाय जाबाय आरो बिदिनो 60% मोननाय फरायसाफोरनो 20 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन आरो थिग बिदिनो 45% मोननाय फरायसानो 10%हाय रेहाय होनाय जागोन। दा बे बेलायाव आं सानदों जोंनि ओनसोलनि फरायसाफ्रा बेखिनि रेहायखौ लानानै निस्सय गावनि जिउनि थांखिखौ मावफुंनो हागोन, गावनि जिउनि थांखिसिम सौहैनो हागोन आरो जों खालामो। जों सानदों बे फरायसानि गेजेरजों फरायसा बिथांमोना गावसोरनि नांगौ बादि शिक्षाखौ लानानै इयुनाव भबिष्यत सासे बा साफा गोग्गो फरायसा जाहैनो हागोन बेखौ जों बे फरायसालिनिफ्राय जों मिजिंथियो। नैबे समाव जोंहा मोनसे माबा दंखायो, जोंहा मोनसे गाइडलाइन दंखायो। दा बै गाइडलाइन मथे जोंहा दंखायो मा इयो बे फरायसालियाव जोंहा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव मोजां एक्सपिरियेन्स हल्डार फोरोंगिरिफोर दंखाजोबखासै। जों साइन्सआव बिदिनो फिजिक्स, केमिस्ट्रि, बाय'लजि, मेथ्स बेफोर साबजेक्टआ जोंहा थाखाजोबखागोन आरो बिदिनो आर्ट्सआव बिदिनो इक'नमिक्स, पलिटिकेल साइन्स, जिअ'ग्राफि आरो बिदिनो हिस्ट्रि, इडुकेसन थिग बेफोर साबजेक्टआ दंखाजोबखायो आरो बेफोर साबजेक्टनि थाखाय जोङो साफ्रोमबो एक्सपार्ट एक्सपिरियेन्स जों फोरोंगिरिखौ अलरेडि लाबोखानाय जाखाजोब्बाय। नैबे समाव थाजोबगोन, निस्सय थाजोबगोन। जोङो सासे नङा, जों मोनसे साबजेक्टआव जों हानायमानि जों 2निफ्राय 3हालागै जों फोरोंगिरि होनायनि जों सिन्था खालामदों। मानो होननानै बुङोबा जोंहा एग्जाम जानायनि सिगाङावनो जों कर्सखौ फोजोबजोबगोन आरो बेखायनो जों मोनसे खोथाखौ बुंखानाय जादों, साफ्रोमबो फरायसाफोरा जाहाथे फरायनायाव जेबो जाहाथे प्रब्लेमजों फेस जानो नाङा, थिग बेफोरबायदि रोखोमै जोङो फोरोंगिरिनि बेब'स्थाखौ खालामनाय जादों आरो गोबां फोरोंगिरिफ्रा मोनफ्रोमबो साबजेक्टनि थाखाय जोंहा मौजुद दंखाजोबखायो। गेजेरजोंनो आं मोनसे दाजाबदेरफानो लुबैदों, सेन्ट जेभियार्सआव जायफोरबायदि गोदान फरायसाफोरा फरायफैगोन बा मुं थिसनफैगोन बिथांमोननि थाखाय मोनसे स्ट्रिक्टनेस मोनसे जा रुल दंखायो आरो बे रुलानो जाहैबाय साफ्रोमबो फरायसाया मबाइल लानो मोननाय नङा आरो बहाय बाइक लानो मोननाय नङा आरो थिग बेबायदिनो क्लासनि टाइमाव मोनबो रोखोमजों कन्टेक्ट खालामनो हानाय, सोरजोंबा रायलायनो थानो हानाय बेफोरबायदि सुबिदाखौ बे फरायसालिनिफ्राय होनाय जानाय नङा। फरायसाफोरा जुदि बे स्कुलनिफ्राय बबेयावबा बेरायनो थांनो लुबैदोंबा बा सोरजोंबा कन्टेक्ट खालामनो लुबैदोंब्लाबो फरायसालिनि बिगोमा नङाबा हस्टेल वार्डेननि बिना कनसेन्टआव बिथांमोना जेरावबो थांनो हानाय नङा बा थांहोनाय जानाय नङा। रिस्टार्ट जाबाय, जायफोर गोसो गुदुं फरायसुला बिथांमोन दङ बिथांमोना दिनैनिफ्रायनो मुंखौ थिसननो हासै। फर्मखौबो होनाय जाबाय, प्रसपेक्टास आरो बिदिनो जायखिजाया नटिस जों बेफोरखौ थिग थाक खालामखाजोबनाय जाबाय। जायफोरबायदि गोसो गुदुं फरायसुलि बिथांमोन दङ बिथांमोना फैनानै गावबा गावनि मुंखौ थिसननो हासै। लास्ट डेटफोर दं नामा? लास्ट डेटआ बिदिनो सोलिबाय थाथ'गोन। जों लास्ट डेटखौ जों साननैसो उनाव डिक्लेयार खालामनाय जागोन। गतिके दासान्दि जिहेथु एडमिसना सोलिबाय दङ नालाय जों लास्ट डेट। पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो जेईईनि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।